दुलाराय बर' फरायसा आफादनि फोसावनाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानै दिनै जिथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसिनि 17थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफिनि दिनै जोबथा बादायनाय बे जोबथा बादायनाय बे फाइनाल मेट्सआव आङो फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावथांखिनि जोहै जों बेखौनो फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिनैहाय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरा जेखिनि माने गावसोरनि मावनांगौ हाबा फरायनायजों लोगोसे गावनि जिउ दानाय राहाजों लोगोसेनो दिनै जि फुटबला गावनि माने गोसो आरो देहा राफोद खालामनायजों लोगोसे मोनसे थांना थानायनिजों दिनैनि दिनाव मोनसे राहा जानानै फैबाय। दा बेखौनो जोङो साननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे आन्डार 13 13 बोसोर सिंनि जेनाखि उन्दै उन्दै फंबायफोर जों बेखौ दिनैहाय फुटबलखौनो जोङो होबाय थानाय जादों। दिनै जिथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोर देरहासार जानाय फंबायफोर दा बे गेलेगिरि बिथांमोनखौ जोंनि फैगौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो खुंफुंजानो गोनां जेनाखि आन्डार 13नि जेनाखि गेलेनाय बेवहाय बिथांमोना बाहागो लाहैगोन। दा जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंनि फंबाय बिनानाव फंबायफोरा जायफोरा दिनैहाय गावनि जेनाखि ड्राग्स आरो बायदिसिना जानाय निसा बेसादनिफ्राय जाहाथे जानगाराव थानायजों लोगोसे बायदिसिना जेनाखि मबाइलाव गेलेनाय गेम गेलेनाय बेफोरनिफ्राय जों बोरैहाय जानगार खालामनानै दसे सम जोङो बे गेलेगिरि फंबाय बिनानावफोरखौ जों बोरैहाय जोङो दोरोद होनानै गावनि माने गुबै मोनसे देहा दानाय आरो गोसो मोजां खालामनायनि फारसे जों गेलेनाय फारसे बोबोनो हायो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। दिनैहाय जे जिथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो 10निफ्राय लानानै दिनैहाय फाइनाल गेम दा फाइनाल मेट्सखौ गेलेदों सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेनि हेंथायै गेलेदों रुनिकाटा दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद। दा बेयाव जोङो नुदों आरो जोङो दख'रा आफाद हिसाबै जोङो गोबांथार आलासिफोर हांख्रायनायनि गेजेरजों लकेलनि ओनसोलनि गासै इन्टेलेक्सुवेल आरो रायजो राजाफोरखौ जों हांख्रायदों। उद्देश्यआ नैबे जे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो एन्टि ससियेल एलिमेन्ट्सनिफ्राय जों मारै बारग'होनो आरो लोगोसे बे जोंनि फंबायमोना जे गावनि केरियार दानायाव मोनसे गाव जे जिउ राहा दागोन बैयाव बियो खामानि होगोन जोंहा मिजिंथिदों। जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बायदि मिशन जोङो बिजन लानानै खामानि मावदों। थिग बे लेखायैनो दिनैहाय जोङो जे जोंनि फंबायफोर बिथांमोना जे गावनि नाजानायनि गेजेरजों बा गावनि रोंगौथिखौ गावनि टेलेन्टखौ दिनैहाय रायजो राजानि गेजेराव देखायनानै बा फोरमायनानै जाहाथे गावनि गोजौ फारसे दावगानो हायो आं बेखिनिखौ मिजिंथिदों।